हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर फाइनाली सेल्फ हेल्प ग्रुपनि जितु 10,000 रांनि फर्म बियो मोनफैबाय। दा बेखौ माब्रैहाय फिलआप खालामगोन आरो मायाव हैनांगोन बिनि सोमोन्दै आङो उनाव रायलायगोन। स' दा फर्मखौ सिगां नोंथाङा लायग्रोनांगौ, बोरैहाय लायनांगौ, बोरै मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थालांगोन। लोगोफोर गोसोखांहोनाय जायोदि सिगां जाय बिथांमोना बिफां गायदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि जितु मेम्बार गासैबो बे मेम्बारफोरनि थाखाय मोनसे फर्म मोनफैबाय जेरावनोखि जोङो 10,000 रांनि खोथा थायो। स' बिनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना बे फर्मखौ नांगौ बिथांमोना गावनो थांनांगोन आरो बे फर्मखौ बबेबा मोनसे पन्चायत अफिस बा बबेबा मोनसे सेन्टाराव जाय नोंथांमोननि दैदेनगिरि बिअल' जितु बिथांमोना आखायाव दंफैसै। दा नोंथाङा बेखौ माब्ला मोनगोन, बोरैहाय मोनगोन, बबे डेटआव बबे डिस्ट्रिक्टआव मोनगोन आं नोंथांमोननो खिन्थालांनि। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर अब्ला बे लिस्टखौ नायलांदो। दिनै 19 तारिख जाबाय नङा होमबा, 19 जानुवारि। बिनिफ्राय मैया 18 जानुवारिमोन। मैया 18 जानुवारियाव बबे डिस्ट्रिक्टआव मोनखो नोंथांमोना नायनो हागोन। 18 जानुवारि शिबसागर, चराइदेव, जरहाट, ओमफ्राय तिनिसुकिया। बेनिफ्राय दिनै 19 तारिख, दिनै 19 जानुवारि बबे डिस्ट्रिक्टआव मोनगोन नोंथांमोना नायनो हागोन। माजुलि, लखिमपुर, धेमाजि आरो गलाघाट। बिनिफ्राय 20 तारिखआव नायनि। 20 तारिखआव दङ, 20 जानुवारियाव दङ काछार, हाइलाकान्दि दङ, ओमफ्राय कार्बि आलं दङ, ओमफ्राय डिमा हासाव। 20 तारिखआव 21 जानुवारियाव दङ बिश्वनाथ, लखिमपुर, नगाव, दरं। बिनिफ्राय 22 तारिखआव दङ, 22 जानुवारियाव दङ मरिगाव, गाहायाव उदालगुरियावबो दङ, ओमफ्राय हजाय नामा बे दङ बेयाव। ओमफ्राय 23 जानुवारि दङ, 23 जानुवारि दङ कामरुप, ओमफ्राय कामरुप मेट्र', बिनिफ्राय नलबारि, ओमफ्राय तामुलपुर। ओमफ्राय 24 तारिखआव दङ बरपेटा, गवालपारा, बजालि, ओमफ्राय नैबे मोनसेया माथाय। ओमफ्राय 25 जानुवारियाव दङ धुबुरी, दक्षिण सालमारा, क'क्राझार, चिरां, बाक्सा। 25 तारिखआव बेफोर डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना बे फर्मखौ मोननाय जागोन। जाय फर्मा नोंथांमोननि दैदेनगिरि बिअल' मोनफ्रोमबो पन्चायतआव जाय बिथांमोना ग्रुपनि मेम्बार बिथांमोना गावनो थांनानै बे फर्मखौ लायनो नांगोन। गुबुननि आखायाव बे फर्मखौ हरफायाबो जानो हागौ एबा मोनबोआबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोननो बे 10,000 रांखौ नांगौब्ला बे थारिखआव आं खिन्थानाय बबे थारिखआ नोंथांनि डिस्ट्रिक्ट बे मथे नोंथाङा खबर ला। बिनिफ्राय नोंथांनि बबेबा पन्चायतआव नोंथाङा बे फर्मखौ मोननो हागोन। बिनिफ्राय बे फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालामनांगौ, मा डकुमेन्ट होनांगौ, माब्ला बे फर्मखौ हैनांगौ बिनि डिटेलै जेब्ला घोषणा खालामफिनगोन अब्ला आं नोंथांमोननो नेक्स्ट आङो बिनि डिटेलै आं भिडिअ लाबोगोन। बाट नोंथांमोना बे 10,000 रांखौ मोनथारगोन। भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन। आरो लोगोसे बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फल' खालामना हो आरो हानायमानिखौ शेयार खालामनानै हो। भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट्स हर माबाफोर डाउट दङब्ला। अके, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।